गिबियावनो आं बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आङो जेरै थांनाय बारनिफ्रायनो जितु डिसकासन खालामनो आखायाव लादों बेबायदिनो आं दिनैबो मोनसे डिसकासनखौ आं आखायाव लादों बेनो जाबाय आङो दिनै रिच डेड पुवार डेड रबार्ट टि किय'साकिया लिरनाय बे लेखानि बिसय आङो दिनै सावरायनो आखायाव लादों बिथाङा मडार्न जितु इक'नमिक्स फर्मुलाफोरखौ दिहुनदों आरो बिथाङा बहुद फेमास जाबाय बिथांखौ वर्ल्डनि गासैबो मानसिफोरा जायफोरा इक'नमिकलि डेभेलप जानो सानो बिथांमोना बिथांखौ फल' खालामो बिनि लेखाफोरखौ फरायो आरो किसुमान बिनि नियम नितिफोरखौ पालन खालामो जाहाथे बिसोरो इक'नमिकलि डेभेलप जानो हागोन होननानै आंबो दिनै बे सावरायनायखौ लानो आखायाव लादों मानोना जोंनि बर' हारियावबो जोंहा इक'नमिकलि किसुमान सोलोंथाइया खम जायनि जाहोनाव जोंनि बर' हारिया गोग्लैसोनाय हारि बायदि जानानै दङ ओंखायनो जाहाथे जों बयबो बे बिथांनि जितु इक'नमिक ल'फोरखौ जों फल' खालामनानै जों बयबो धोनि जायो आरो जोंनि बर' हारिया गोग्गोम गिदिर हारि बा गेरेमसा हारि जोङो दानो हायो बिनि थाखाय आङो बे डिसकासनखौ लानो आखायाव लादों रबार्ट किय'साकिनि बे लेखानि सायाव जेरै बिथाङा बे लेखायाव रिच डेड आरो पुवार डेड होननानै दोनदों माहाजोन बिफा आरो गोरिब बिफा बे मोनसे सल' बायदि बिथाङा लिरदों बे लिरनायजों इक'नमिक किसुमान ल'फोरखौ बिथाङा बुजायलांदों बे लेखायाव जेरै माहाजोन बिफाया बोरै माहाजोन जायो आरो गोरिब बिफानि साननायजों बा मावनायजों बियो माबोरै गोरिब जायो माने मोननै रिजायनानै बिथाङा बे लेखाखौ लिरदों जेरै हमना ला सानै बिफा दंमोन बिथांहा बिसोरोनि साननाय हनाय मावनायफोरा आलादा जायनि जाहोनाव सासेया माहाजोन जादों आरो सासेया गोरिब जादों बिथाङा गिबियावनो बुंदों फैसाया सक्ति फैसायाव बहुद सक्ति दङ नाथाय जोंहा बे फाइनान्सियेल इडुकेसनखौ लानाया साबसिन आरो जुदि जोङो फाइनान्सियेल इडुकेसनखौ लायोबा जों गोबां फैसा आरजिनो हायो बा खामायनो हायो जोङो जुदि जों जानो हागौ स्कुल कलेज इउनिभार्सिटि गिदिर गिदिर डिग्रि लानो हागौ जुदि जों फैसानि बिसय जों मिथियाबा बा फैसाखौ जों सोलोङाबा फैसाया बोरै खामानि मावो बेखौ जों मिथियाबा बा सोलोङाबा जोङो जिउ जोबजासे फैसानि थाखाय गलाम मावनांगोन जों फैसानि गलाम जागोन मानोना जों फैसानि उन खारबाय थागोन जों फैसानि गलाम जागोन नाथाय जोङो जितु फाइनान्सियेल इडुकेसन बा फैसाया बोरै मावो बोरै खामानि मावो जों बेखौ सोलोंनो हायोबा जों फैसाखौ गलाम खालामनो हागोन फैसाया जोंनि थाखाय गलाम बायदि खामानि मावगोन आरो जोंनो गोबां फैसा लाबोगोन फैसाया मावनानै खामानि मावै मावै जोंनो फैसा आरो होफैदेरबावगोन जों फैसाखौ गलाम हिसाबै बाहायनो हागोन होननानै बिथाङा बे लेखानि गेजेरजों जों बयखौबो मिथिदों ओंखायनो जों बयहाबो मोनसे दायित्व दं फैसाया माबायदि खामानि मावो बा फाइनान्सियेल इडुकेसनखौ लानो जोंहा दायित्व दं बे फाइनान्सियेल इडुकेसनखौ जोङो क्लियारलि जोङो स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव जों क्लियारलि मोना जोङो बे खारनावनो जों बाहेरा गियान बा बाहेरा फाइनान्सियेल लिटारेचारफोरखौ जों सोलोंनो गोनां जायो दा मडार्नाव किसुमान इक'नमिक ल'फोरा एसे सोलायो बा आउटडेटेड जायो जेरै जों मबाइलफोराबो मालाबा आउटडेट जानायाव जों सफ्टवेरफोरा आउटडेट जाबा जों आपडेट खालामनांगौ गोनां जायो बेबायदिनो किसुमान इक'नमिक ल' टार्म कन्डिसनफोरा एसे आउटमडेट जानायाव जोङो बेखौ जोङो जुदि बे मुगाजों जों सोलिनो लुबैयोबा जों गावखौनो बे आपडेट खालामनानै लानांगोन होमबासो जोङो मुगाजों सोलिनो हागोन बेबायदिनो बिथाङा किसुमान इक'नमिक नियम नितिफोरखौ गोदानै लाबोदों आरो बिथांखौ गिबियाव बे बुहुमनि मानसिफोरा इसेबां एक्सेप्ट खालामाखैमोन लासै लासैनो बिथांनि लेखाफोर बिथांनि लेक्सारफोरखौ खोनासंनानै बे बुहुमनि मानसिया दिनै इक'नमिकलि डेभेलप कान्ट्रिफोराव जेरै आमेरिका इंलेण्ड अस्ट्रेलिया बेफोरबायदि गिदिर गिदिर जापान चाइना बेफोरबायदियाव लासै लासै बिथांनि नियम निति इक'नमिक जितु गोदान नियम नितिफोरखौ बयबो एक्सेप्ट खालामनानै दिनै फल' खालामदों जायनि जाहोनाव बयबो बिथांनि बे इक'नमिक ल'फोर नियम नितिनिफ्राय गोबां बेनिफिट बा मुलाम्फा मोननो हादों ओंखायनो आं दिनै
जोंनि हारियावबो जोंबो बिथांनिफ्राय माबा मोनसे सोलोंनो हागोन खोमा होननानै आं दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। जेरै बिथाङा बुंदों जों जि फाइनान्सियेल लिटारेचार बा फाइनान्सियेल नियम नितिखौ मिथियोबा जोङो फैसाखौ जों गलामसो खालामनो हागोन। फैसाया जोंनि थाखाय खामानि मावनानै जोंनो आरोबाव फैसा लाबोनो हागोन होननानै बिथाङा बुंदों। बेबायदिनो बिथाङा बुंदों जुदि जोङो जों साखरियानो हक बा बिजनेसानो हक जितु जों मावनाय समाव जोङो एसे फैसा एक्सट्रा जोङो जमा खालामनांगौ आरो बेखौ जोङो माबा मोनसे खामानियाव बा माबा मोनसे बिजनेस फिसा फिसौ बिजनेस बा जिखुनु माबाफोराव जों इनभेस्ट खालामनांगौ जाहाथे बे फैसाफोरा आरोबाव फैसा लाबोयो आरो बे फैसाखौ जोङो आरो इनभेस्ट खालामनानै बिनिफ्राय बारा बिनि फैसा जों मोननो हायो। आरो जों नांगौबा जेब्ला जोङो गिबियाव जोंहा बयहाबो जों माहाजोन जाखाया, लासैनो जोङो एसे फैसा जोङो जमा खालामनानै आरो बेखौनो जों इनभेस्ट खालामना आरो बिनिफ्रायनो जों इनभेस्ट खालामनानै बिदिनो लासै जोङो फैसाया बारायलांबाय थायो आरो जों लासैनो माहाजोन जानो हमो। ओंखायनो जोङो गिबियाव जों गैयि समाव जोङो एसेबाबो जों जमा खालामनानै जों इनभेस्ट खालामनांगौ। जाहा थाहा जों फैसाखौ खरस खालामना बायनाङा। किसुमान मानसिफोरा मा सानो बिसोरो गिबियाव इसिबां फैसा गैयिखाय जों देखायलाबायनानै जाहा थाहा फैसा खरस खालामनानै बेकारावनो जोंहा फैसाया लस जायो। बे फैसाखौ जोङो हमथानानै बबेबा मोजां खामानियाव जों इनभेस्ट खालामबा आरो बारा फैसा फैगोन आरो बिनिख्रुइ बारा फैसा फैगोन, जों बेखौ मोजां खामानियाव बाहायनो हायो। ओंखायनो बिथाङा गिबियावनो मोनसे केस फ्ल' स्ट्राक्चारखौ देखायदों। नाथाय आं दिनै आं इसिबां सुबिदा गैया, आं हाखु दाखु जानायखाय आं नेक्स्ट बाराव नांगौबा बे केस फ्ल' जिथु स्ट्राक्चार आं बेखौ सावगारि आखिनानै देखायगोन बोरै जोङो फैसाखौ जोङो इनभेस्ट खालामनानै आरो बिनिफ्राय आरो फैसा बारायनिफ्राय बारा जों फैसाफोरखौ बारायलांनो हायो। नाथाय जोङो जुदि जों जाहा थाहा खरस खालामलाबायोबा बेकारावनो जों फैसाखौ लस खालामोबा जोंहा बै फैसाया नस्थ' जायो। मानोना जोंनि फैसाया जोंनि आर्मि, जोंनि साखर, जोंनि गुलाम। जों फैसाखौ खामानि मावहोनो हायो। फैसाया जोंनि थाखाय आर्मि, दावहा नांनो हायो आरो फैसा लाबोबावनो हायो। ओंखायनो जों बेखौ बोरै बाहायनानै जोंनि बेब'हाराव जों बिसोरखौ बोरै फैसाखौ आरो खामानि मावहोनानै आरो फैसा लाबोहोनो हायो, जों बेबायदि जों बुद्धि बाहायनानै बा जोङो आरो फैसा बारायनो हायो। ओंखायनो जोङो फैसाखौ गिबियाव जों फैसाखौ जाहा थाहा लाब गैयि बुस्थु बा आननेसेसारि बुस्थु जेरै स्टाफ होनो आमेरिकानफोरा, स्टाफआव जों बाहायालाफानो बेखौ जोङो इनभेस्टमेन्ट बा मोजां खामानियाव जों बाहायोबा आरो फैसा जों लाबोनो हायो। आरो किसुमान जों आरो मोनसे कनसेप्ट होदों बिथाङा, जेरै जोङो आसेट होनो, जोंना धोन जों गोजाम समाव जोंनि न'फोरखौ जों धोन सानोमोन, जोंनि गारिफोरखौ जों धोन सानोमोन। नाथाय दानि मुगायाव बे धोननि कनसेप्टआ एसे सोलायदों बिथाङा बुंदों। जेरै हमना ला जों न' लुयो, जों न' लुयोबा मा जायो, बे खरस जायो फैसाया, न' लुनाय समाव जों खरस जायो। आरो बे न'आ माने जोङो जुदि गावनो थायोबा, बे न'आव गाव थायोबा मा जायो, बे न' लुनाया न'आथ' गाज्रि जालाङो लासैनो बा खरस जायो। जायनि जाहोनाव जुदि जों गोरिब बा जोंहा इसिबां फैसा गैयाबा डाइरेक्ट गिदिर न' लुनाया जोंहा लस जायो। मानोना जुदि जोङो न' लुयोबा जों भारा होयोबा बे गुबुन खोथा, बे इनकाम जायो, बे न'आ न' लाबोफिनो। नाथाय जुदि गाव थानो जुदि जों न' लुयोबा बेहा फाइनान्सियेलि जुदि फ्रिदम जाखायाखैबा जों न' लुनानै बा गारि बायनानै जोंहा लाब गैया। नांगौबा गारि बायनाय, न' लुनायखौ दोनथ', नों गाव फाइनान्सियेल फ्रिदम जाग्रो, जों आराम इनकाम खालामग्रो, बिनि उनावसो जोङो न'फोर बा गारिफोरखौ जों बायनांगौ। बिथाङा बेबायदि बुंदों। मानोना बियो एक्सुवेलि जोंहा आसेट नङा, न'आ बा गारि मथर बायनाया एक्सुवेलि एसेट नङा। गोदोनि समाव एसेट होननानै सानोमोन, दानि मुगायाव बे एसेट नङा। मानोना बे खरससो जादों। नों न' लुनायाव गोबां फैसा खरस जाबाय, बेखौथ' मोनफिना, बेथ' न'आथ' लासैनो गाज्रि जालांगासिनो दं। बा मटर गारि बायनायाथ' लासैनो बे मटराथ' गाज्रि जायो, जोंहा फैसाया लससो जायो। जों जुदि भारा होनानै जों फैसा खामायफिनाबा बा बे मटरखौ जों बे भारायाव हरनानै जुदि इनकाम खालामाबा, बे जोंहा बे इनकामनि लामा नङा, गावनि
खरस खिन्थु जोंहा न'बो लुनांगौ न'आबो गोनां बा गारि बायनायाबो गोनां खिन्थु जों फाइनान्सियेलि फ्रिदम जाखांनायनि उनावसो जोङो न' लुनांगौ बा गारि मथर लुनांगौ आरो गोबाङा ओरैबायदिबो माबायो जेरै फाइनान्सियेल फ्रिदम जायालाफानो बिथांमोना लन लायो लन लानानै न' लुयो बा लन लानानै गारि मथर बायो बेबो मोजां नङा जोङो फाइनान्सियेल फ्रिदम जानायनि सिगांनो जुदि जोङो लन लानानै न' लुयोबा बा गारि मथर जोङो बायोबा मा जायो जोङो फानाव गोग्लैनाय बायदिसो जायो सासे फलाना फान सानानै दोननायाव जों गाब्र'हैनाय बायदिसो जायो मानोना जुदि जों फाइनान्सियेल फ्रिदम जायालाफानो जोङो लन लानानै न' लुयो बा गारि मथर बायो बेयाव जोंहा गोबां खहासो जायो जेरै आं एसे सिगाङावनो बुंखादोंमोन जुदि जों फाइनान्सियेल फ्रिदम जायालाफानो जुदि जों न' लुयो बा गारि मथर बायो बे समाव जोंहा गोबां फैसाया हाबनानै थायो बे गारि मथर बायनायाव बा न' लुनायाव फैसा हाबनानै थायो आरो बेराफारसेजों जों लन लायोबा आरो सुदबो होनांगौ जायो जायनि जाहोनाव बै फैसाया जोंनि थाखाय खामानि मावनो हाहैया जायो जोंनि लाबनि थाखाय बा जोंनि इनभेस्टमेन्टनि थाखाय खामानि मावनो हाहैया जायो मानोना जोङो बे न'निफ्राय बा जोङो बे गारि मथरनिफ्राय जों फैसा आरजिनो हाया मानोना बे हाबनानै थाहैयो जों फैसा मोनफिना जों बरंस' जोंहा फैसाया लससो जायो फैसाया जोबलाङोसो ओंखायनो जोङो कमप्लिटलि फाइनान्सियेल फ्रिदम जानायनि उनावसो जों गावनि थाखाय न' लुनांगौ बा गारि मथर बायनांगौ बे जुदि जोङो न' लुनानै भारा होयोबा बा जों गारिखौबो भारायाव सालायोबा बे गुबुन खोथा बे फैसा मोनफिनो खिन्थु जों जुदि बे न' लुनानै जों भारा होआ बा गारिखौ जों भारायाव बा बिजनेसाव जों बाहायाबा बेयो जोंनो फैसा लाबोआ जायनि जाहोनाव जोंहा बै फैसाफोरा जोंनि थाखाय गुलाम हिसाबै जों बेखौ बाहायनो हाया बा बिसोरो आरो फैसा लाबोदेरनानै जोङो होफैनो हाया ओंखायनो जों फाइनान्सियेल फ्रिदम जायागौमानि जोङो न' लुनाय बा बिदिनो गारि मथर बायनाया जोंनि थाखाय खहा बा लाबोबान नङा ओंखायनो जोङो जेब्ला कमप्लिटलि फाइनान्सियेल फ्रिदम जायो बिनि उनावसो जोङो न' बा गारि मथरखौ जों बायनांगौ होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों बा बुजायदों बेबायदिनो जुदि जोङो आरोबाव माहाजोन जानो थाङोबा जोङो बेफोरबायदि किसुमान खामानिखौ जोङो मिथिनांगोन किसुमान नियम नितिखौ मिथिनांगोन होनबासो जों माहाजोन जानो हायो बै फैसाखौ जोङो गावनि गुलाम हिसाबै बाहायनो हायो जुदि बे फैसाया बेलेगथिं थाङोबा जों बेखौ जों गुलाम हिसाबै बाहायनो हाया जाहाथे बे फैसाया जोंनि थाखाय खामानि मावनानै आरो फैसा लाबोबावो गावजों लोगोसे बेबायदि खामानिफोराव जोङो बाहायनांगौ मानोना जोंनि बे समाजाव जोंहा गोदो गोदाय जोंनि भारतआव प्रिथिबियाव बिराद नामजादामोन भारतआ बिराद धोनि हादोरमोन मानोना बै समाव जोंनि भारतआव गोबां बेफारिफोर दंमोन बिसोरो बेफार मावनानै गोबां फैसा आरजिदोंमोन धोनि जादोंमोन प्रिथिबियावनो बिख्यातमोन मानोना जायफोरा बिजनेस मावो बिसोरो बिख्यात जायो माहाजोन जायो ओंखायनो दानि मुगायावबो जों नुनो मोनो जेरै जायफोरा पावारफुल हादोर बा बिख्यात हादोर बेफोरो मा बिजनेस मावो जेरै हमना ला आमेरिका दिनै आमेरिकाया बे प्रिथिबियाव सबसे पावारफुल बा शक्तिशाली देश मानोना बिसोरो बिजनेसाव थाङो जेरै इंलेण्ड बिसोरो शक्तिशाली हादोर मानोना बिसोरो बिजनेस खालामो मानोना फिसा हादोरबाबो बिसोरो बिजनेस खालामो बेबायदिनो चाइनायाबो पावारफुल बिदिनो रासियाबो पावारफुल मानोना बिसोरहाव गोबां रिसर्स दं बिसोर बिजनेस खालामो बा जापान बिसोर बिजनेस खालामो ओंखायनो बिजनेस खालामग्रा बा बिजनेस कालचारा जोंनि थाखाय जौगानाय बा शक्ति लाबोयो जायनि जाहोनाव जोङो सोलोंनांगौ जायो मानोना ब्रिटिशफोरा जेब्ला जोंनि हादरखौ जोंनि भारतखौ सासन खालामदोंमोन बे समनिफ्रायसो जोंनि बे बिजनेस कालचारा गोमालांदों मानोना ब्रिटिशफोरा बुद्धि बाहायदों जाहाथे जोंनि मानसिफ्रा बिजनेसखौ गारनानै जोङो बांसिन साखरियाव गोसो होनांगौ होननानै बिथांमोना गिदिर IAS अफिसार गिदिर अफिसारफोरखौ टाइटेल होनानै डेक'रेसन देखायनानै जोंखौ लब खालामदों जाहाथे जों बै बिजनेस कालचारखौ जों गारनानै जों साख्रिनि कालचाराव थाङो होननानै मानोना जों साख्रिया लिमिटेड
साख्रिखौबो मावनांगौ देशाबो साख्रिजों सोलियो खिन्थु जों साख्रि मावबाबो किसुमान बिजनेस माइन्डेडखौ जों लानांगौ जाहाथे जोङो फाइनान्सियेल फ्रिडमखौ जों मोनो आरो जोंनि देशा जोङो जौगायो हारिया जौगायो आरो जोङो देरहासार जानो हायो ओंखायनो आङो दिनै बे भिडिअ'जों आङो बुजायनो सान्दों बा सावरायनो सान्दों बा सावरायनायखौ लादों मानोना जोंहा बिजनेस कालचारखौ लानाया गोबां गोनांथि दङ मानोना जोंनि बर' हारिया गादब जानाय नासय जानाय जोंनि हारियाव जुदि जों माहाजोन बेक्ति थायोमोनबा जेरै हमना ला आम्बानि आदानिमोन बायदि जोंहा थायोमोनबा दाहालागै जों बर'लेण्डखौ मोनसिगौमोन जोंहा थाखा फैसा गैयिनि जाहोनाव गुबुनजों गादब जानायनि जाहोनावसो जों बेबायदि मावफुंनो हायाखै जोङो गुबुनजों गादब जादोंमोन ओंखायनो जोंबो जोंनि हारिखौ स्ट्रं खालामनोबा गेरेमसा खालामनोबा मास्टार रेस दानोबा जोंहा फाइनान्सियेलि स्ट्रं जानायाबो बिराद गोनांथि ओंखायनो आं दिनै बे सावरायनायखौ लाबोदों आरो आं खावलायदों जाहाथे बयबो साख्रि मावबाबो जों किसुमान इक'नमिक ल' टार्म्स कन्डिशनफोरखौ जों सोलोंना लानाया मोजां जाहाथे जोंनि हारिखौ गेरेमसा हारि जों खालामनो हायो आरो माबाफोर सोरबाफोर बिदि कमेन्ट होनो गोसो दंबा बिथांमोना कमेन्ट होनो हागोन बा आंनाव फन खालामनानैबो आंजों सावरायहरनो हागोन आं बेखौ बयनिसिमबो खावलायनानै दिनैनि बे सावरायनायखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों